नै संसारनि बिदा फंबायफोर माखौ लानानै रंजादों दालायदि जोंलाय आबौआ मोजां मेथाइ खनगासिनो दङ दिनै आबौआ जोंनाव फैनानै गावनि रोंगौथिखौ जोंनो बे बैसोआव खिन्थागासिनो दङ रायजो राजा नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे चेनेल द्वारै बुंहरदों एबा खावलायहरदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दङब्ला चेनेलखौ सापर्ट खालामफादो अनलायदो दिनै आबौनि मेथाइ खननायखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना नायदो आबौखौ गाबनांगोन नोंखौनि जोंलावनाय अराव थामथिम जानानै थाखादो दानो बे समाव सायनांगोन समनि जोंलावनाय अराव थामथिम जानानै थाखादो दानो बे समाव नै जहरनि नुजाहोनायनि नै जहरनि नुजाहोनायनि मोननै खावनै राननायनि मोननै बिजाबाव फैफिनगौ जिसुआ गावनि बोथोराव सिरि मोनना थाखादो दानो बे समाव फैफिनगौ जिसुआ जोंनि बोथोराव सिरि मोनना थाखादो दानो बे समाव जोब्बाय बे जोबथ'लायबाय आबौआ खननानै बे दोंसे मेथाइखौ बेयावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।